फुङावसो दा सानजौफुनि एक्सट्रा संगोन गुदुं गुदुं बाला बेरे फुं जानो मा खालामदो हाव खालामाखै नै इयाव 300 होदो नैखौ लादो आङो 300 होनानै 1000 लाद' आंनो नांगो फैसा दोन फैसा नों लोगोफोर दोना बेरे फुं जानानै आं बिसनानिफ्रायनो उथिनायानो जायाखै नै दोन फैसा दोन दोना खारनो 500 गांसे ला 300 दोननानै है पारु मानो इदि खालामो नोङो हामालै आंहाबो नै फैसा दोनखायो नोंहा फैसा दोंबा नों आंनि फैसाखौ लानो हाना मोननो गोनांखौ लादो आंहा दा फुजानि नांगो फाल्थु खालामनो हायाव नोङो आंग्रा उथियाबाला खानसे थाहैगोन दसेयावसो थाहैगोन आं थाहैदोंबाबो राज फुजायावसो थाहैदों ना मा खालामदों भलेन्टारसो अ बाबा भलेन्टार नोंनि भलेन्टार उथि नै लोगोफोर इखौ लानानै इयो खानसे थाहैफ्लाबाय थादों हरसे नै माबायोबा माइयो मायनावफा माइयो नै बिबार इ बिबाराव थाहैनानै हराव मोलों लोंना फैफ्लाबाय थाद' थगाय उथिदो माबोरै मानसिलाय दे दा हराव थांफागोन आं थाङा माथो फैसा दोननाय आरो हामा मुलि बायनोसो लादो गुजुनाय जासै मुलि बायनो 1000 ना गुजुनाय जानायाव 1000 फैसा नांगोन नामा मुलि जानो सोर खोथानाय 300 होदो 400 लानाय जाबाय 400 जाया रावबो मुलियाव 400 नाङा थाङो आं नांगौ बुस्थु बायनो खोथानो गुजुनायनि मुलि बायनो 400 थांनाय उथि 100 ला फैसा दोन 100 दानि जुगाव मुलि मोना लासैसो जागोन नोङो उथिदोलाय सानजौबाय नै सान्दुंआनो फायजोब्बाय इखै ग्लासखै दे गथ'फ्रा स्कुलाव थांनायसै दे मैखिफोरखौ ओरैल'ना ओरै गावखारनांगौ मानसि हामथारा देलि अयथासार लेथ्रा उथिया आं दा उथिथ'आ लाखैनो उथिगोन नोंखौ दिनै एंगारहरबावगोन आङो दिनला जि थांथारनांगौ आं थांगोन दिनै थाङा माथो नोंनिनो थांजानो बासिगार थाङा माथो मोनदो गुजुदो इयावलाय माथो थांगौ ओहो दिनै लासिनो ला गुगा मुलि जाखालांगोन आं आरो दोनफायनो सोलाबखाया सोरां बोखागोन मिथिबायना आं हारसिं फैनायाव गारि लानानै सोरां बोखागोन आं सोरांबाबो आंखौ दोना थांफैनाय नामा दसे खमायखो थांगोन दे उथि सा लोंसै गथ'फोरा 11 थां बाबु मालाय रेडि जाखाबाय बाबु जाबायना दिनैनिफ्राय क्लास खेला गैला गथ'आ खैथा मोनखै मेडेल माखांनाया मोनबाय नै जोंहानि राजानि मेडेला 11टा इ मेडेल गोजा आरो ना नै इयो फार्स्ट एबार मोननाय गोजा सब खेलानि मेडेल गोजा आरो लोगोफोर बेस्ट प्लेयार मोनदों ना एबार बेस्ट प्लेयार मोनदों स्कुलाव ओरै आलाय सिलाय दोनजोब्बाय होनबा बाबु सोआ दोनफैदो आरो फैसालै बाबु खोथानो लोगोफोर गावनि मोननायखौ दोन मानो बख'दो बेखौलाय ओइ खेलथिं खालथां गोलैजोब्बाय हायाव दोन थिखांना दोन स्कुलाव एसेन लानाङालै लाबाय थायो बख'ना लांनो जायखिजाया माबा आरो आंबो खमान जाबाय एकदम आंबो खमान जाबाय थांबाय गारि फैबाय मा मबाइल फैफादों नोङो थांबाय लाजिसै मबाइलाव खिथि जानो बायो नै इदि फार्स्ट गोजा एबार मोनसे सेकेन्ड गैया फार्स्ट मोनजोबदों सानै राव फैफादों लोगोफोर फिसालानि माबाफोरा इयो एबार सब फार्स्ट सान गोजा ना सब फार्स्ट जा मोनसे सेकेन्ड गैया इ माइ मोनसेया फार्स्टबो खेलानि गोजा इफोरो खेलानि गोजा बेखौ सानदों नामा हेबजोबना दोङो इफोरखौ बबा आलाय जोबना दोङो इदि दासो नायदों आङो साननो नायदोंमोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19
19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 다. total certificate 도 오케이. certificate 아키 간능. certificate가 왜 이렇게 장난이 돼, 소만? 24 다. 26 다. 26 다. 베르 소마 그룹니야 그룹니가 서세. 야, 신이 그자. best player trophy 알래. best player topi가 옵션하게 되네. 옵션 되네 와요. 나이래 시간 되는 버스라고 서번 라이에. 파이가 버스라고 봐. 든 하여 만나 책남도 이렇게 하여 든는 뭐나. 알아이나 든나고 보바 월프로. बिराद खेलानि शक लोगोफोर फिसालाया जमाने प्राइज लाना फैबाय थायो इबारनिल' नङा इयो थांनाय बोसोरनिबो दोङो थांनाय 5 6 7 इबार खैथा मोनखो इबार 11टा आइडिया इबार नै दाखालि 11टा मोननाय जाबाय ग्रुपनि एक्सट्रा गाव हारसिं 11टा गाव हारसिं 11टाबो सब फार्स्ट गोजा ना फार्स्ट गोजा मोनसे सेकेन्ड गैया लंजाम हाइजाम नै इफोरो माबा इखो नै खनानिसो गोजा इफोरखौ फानैखो आं फैसा मोनगोन नोंथ' फैसा जाबाय थायो नोङो इखौ फानैथां मोनगोन दे बुहुद दाम मोनगोन दे गल्ड गोजा आंनो फैसा नाङा नोंसो आंनियाव बेरे फुंजा फैसा खावो फानला नोङो मिथिबाय आंखौ फाननो थिनदो नोङा मोनदोंमोन रावनिबो गैयायाव फिसा लानोल' हारसिं आंनियालाय फिसाजोनिबो गैया आंनिया सुनियावल' होनाय दंमोन इयाव गैला इयाव दोनदां हो नोंनिया बडि बिल्डारनिया इयाव दोनदां बेयाव जाबना दोन नांगौ देनां न'फोरा नों गैया आलायना दोननो बोखां इफोरखौ हायाव दोनबाय थानो मोना खैथो खालदांनो लासियो फिसालाया थाबा दासिनो नायाव मा लाजियो ओइ आं मोखां सुनोसै फुङावनो बाजार खालामना लायसोबायलै माबा लाबखो अमा बेदर अमासो लाना फैलायबाय गावसानो मोनजाथाराखै होनबाय सेलकिनिफोरा दालाय कर्म जादो बबेयाव थेवबो अमासो लाबो नोङो दाउ लकेल फिसाफोर लाना फैनाया थेलेबलेबनो अमा जायासै ना नोङो ना जादो ना जागोन दे सुनाङा सुनाङा नै मा एक माहानि गारिया जि जायो नै मा नायनाय इसेर' दोन दा सुना लाबालाय आगोन इयाव नोंनि सुनाया साफा जाखाया इयाव सोर खोन्थानाय गारिखौ इदि लायो गोदानावल' मिसाखौनो साफा खानसे खाननै सुफ्लाबाय थागोन ए बथल गुजुनायनि लाना फैनो होबाय इखौ लाना फैलायबाय गगा मोननाय सांना होनदों आरो मा लाबोदों दा गगा मोननाय जरनि आरो गगा मोननायनि ओं जरनि गगा मोननाय मैया जाना मोजां मोनबाय दा आंनो बथलसो नांगौ गुजुनायनिखौ दा गारमायाव जाथि जालबदो फुनांगोन दे इ मैया जानायानो आरो माबाना मा होनो इखो फैसा लाफिना आरो आंनो फैसाया अबस्था गैया लोगोफोरनि गारिया नै मास मोनसेल'सो जाबाय गारिनि अबस्थाया नै ये भगबान गारिनि अबस्था थुला अबस्थायानो गैया माने एकदम फुगला फुसि ये भगबान सुनांगोन दिनै सुवाबा जानाय नङा अबस्था गैखाया गारिया दिदि बेदरा थबथब एकदम लागाव हावजोबलायनांगौ आरो इसेबा खालामखादो माने लोगोफोर रासाव भलेन्टार थाहैनानै माने न'आव बेदरखौनो बायनो मोनथाराखै बेदर जानो मोनथाराखै आरो जों हांनाय जाबाय थादो बेदर हांनाय खिन्थु न'आव मोनजाथाराखैना दिनै होख्लायखानोसै लोगोफोर जासिजोबलायनोसै हा थाङा होमबाथ' लागाव मेजेम होख्लायहागोन जि थाबसु आं बेदर नुबा थानाथारालै जानानै ओंखामखौबो संखायाखै ओइ थां दे थाब खाम संलायबाय हौवाया दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव अमा बेदर एवखायदों गोमो जालायबाय नाथाय जानो खोमा गोमो जालायबाय नै मेगन मोदैयाव खारलायसिगोन फाल्तु बाथ्रा बुंनो हायाव आंखौ बुङाखै बाथ्रा माथ' ओरै खालामदो इयावलाय इखौ नों फाल्तु खालामनाङासो होननांगौ फाल्तु बाथ्रा बुंना होना जायो बाथ्राखौनो गारनोबो जानो हायोना बुङाखैना आं बाथ्राखौनो खनरुवा नों गगा मोनना मा जाना दङ रुमा नांगौ नामा नांगौ बायदि मोनदां एसे दा खोलैलायगोन खोलैया हर दानिबो बेदर दरसे मानि खोलैदो नेमालु कारा खालामगोन लानो जोंनिया बेदरानो संनायानो देजा संखायो गोमो जाखायो जों जाबाय दे मान गोना लाबाय थानाङा दै होयियावनो मोनियावनो मोनखाबायानो एवनानै दै एसेबानो आंनि साराय दंजोब्बाय
जेमखा होनलायदो जेमखा संखायो जोङो जानायखौ बाथिथा दैबो जानाङालै सां जाबाय आलु रुखाबाय नों खानाय बुस्थुआवलाय मा बेदर जालायसिगोन लोमजाबाबो होमबासो हामसिगोन लोमजानाया जानाङा लोमजानाय मानसिया जाबाय होनदों एसां गोसो नाङा दैब्रु जायो मोननोथ' नांबाय मोनगोन बेखायनो साराय दंजोबबाय आंनिया नोंखि आरो निरामिस बानायनि आं निरामिसखौलाय मा संबावदों बेदर जानो निरामिसखौ जागोन सोर जायो नों जाया नों जायाबाबो जों जागोन आरो मोनबानो होलायखानोसैसो नै जालायनोसै मालाय गावनो संबाय गावनो आमफ्राय निरामिस भाजा खाबनेला जानि ओंख्रि नांलाया फुङावसो दा सानजौफुनि एक्सट्रा संगोन गुदुं गुदुं बाला बे न'नि फालौखौ जाया मानो फेन्टास्टिक जानायखौ फेन्टास्टिक अमा बेदरखौबा बेखिनियाव दाउ लकेल लाबोनायाव खथाव जुइस जानो हाबायमोन दाउ लकेल दाख्लै दा जानानै आंबो जानोसै दा सानजौफु जालायगोन दाउ लकेलखौ ए आलासिफोरा फैबोला बेहाय फिसालाया नागिरबाय थादों नै जिमिया जिमि थांथ' रायदावना लानानै दा मोजाङै ओंख्रि नाङा गोरानबा गुदुं गुदुं जायो बेदर बारा ओंख्रि नांगौलाय नामा जादो